एकदम फ्रेश फ्रेशनो आरोना नों लागायजेनबाय नै जेनबाय मासेयावनो फवासेखा नुनायावसो फिसा एकदम बिराद गिदिर नै बाल्थिं सोमावलायनो हायो सारिफाले माइगं दं नै नैबिथिंबो ओरैजाय दैखर मस्थ' गिदिरखा नै दैखरा बाम्पार ओइ नै सिरि दंलायो अन्थाइनि गाखोग्रा नै फाथो मैगं फाथो गोजा ओरैजाय बहल दं नै नैबे जोगोनार मैखाय लाइ बेसर मैथा बांगाल ना मालै हाब बिनि माबाया गैला माथो मैगङा गैला बोखारजोब्बाय मा दंमोन बेयाव मा होनोमोन निलाजि ना मासो दंमोन बारायबायना बेयाव अन्थाइ बाजाब गोजा होद मा गोमो गोमो इलाय बे सबाय बिमा मा गोमो गोमो जाखो ए अन्थाइ बाजाब अन्थाइ बाजाबा नै स' गाइस फाइनालि जों नै दायो ना बोननो ओंखारबोबाय बोरसि लाबायनाय बोरसिया नै बिथिं थाबायगासिनो माखासे एकदम गामिखासो जायगाया लकेल एरिया आरो ना बोननो थांगासिनो जों दायो जायगाफ्रा लेथ्रादे बे ससेयाव खि दंमारो ना मोना दं माथो जायगाया एसे लेथ्रा मोजां थाबायबो समझ रहे हो जायगाया नै हाग्राबारि डेन्जारखा हाग्रा गुदु हा नै दै गोजा बिथिंजाय दै मोनहांबाय स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जों दायो थांगासिनो जायगाखौ मोनथ'वाखै लकेसनखौ जास्ट नै बिथिंजाय दै मोनहांबाय एसे बेंगलरनि बियो सिकाग'बि भिलेजखौनो दा बेखौबो सिकाग'बि भिलेज नै हा ददागुबि मोजां नायबोलै जायगाया खि दं माने माथो बेयाव बिल्ला बानायगोन दां बुस्थुआ बिल्ला नैबिदियाव थाया नाया नैबिदियाव थाया खिथु सुनायसो जागोन बेयाव बै दंफांखौ देन्जार नुदों माथो सिङाव लांदां जादों आरो हा ए बेहाय रिल्स लाग्रा जायगा आरो बेयो सिगोन गाइस दैखौ दायो दै फिसा मोनगोन आरो ओरै जाबाय बिदिनो फुख्रिया नै मोनहांबाय बै नुहुरनायानो मा बुस्थु ए जायगायालाय बरियालै माथो जायगाया मोजां खोन्दां नै फुख्रिया बेनो गाइस हा ए बे खल'नो आरो बै गेजेरावथ' बिराद थांनो ha बेयावनो
साइसआवथ' ना गैयै बायदिसो नुयो माथो ने दे ट्राइ नायगोर दंग' बायदि गोथौ नायो लागायजेनबाय नै ओरैजाय फुख्रि दं बिराद गोलाव ओइ नै मासे मोनबायानो गाइस फार्स्ट जात्रा फवासेखा माथो र' भिडिअ लाग्रोनां मोनसे स' गाइस फाइनालि नै जात्रा मोनजेनबाय मासेयावनो फवासेखा नुनायावसो फिसा एकदम बिराद गिदिर नै बाल्थिं सोमावलायनो हायो मावहांदों गाइस Bro, बोग्रोबावाखै हा आंजों मासे फैबाय एकदम सबसे लास्ट फिसासिन बेनो आग्लासो बेनि इसेयाव बोग्दोयो खिया लागोन औ मोनजाबावनाय बेनो नै गाइस सल ना सल अ माय गड गोगोम बुरजा जाबाय दसेनो नै आधा घन्टायावनो बाल्थिं गेजेरसो जाबाय स' गाइस फाइनालि जों नाखौ बोनखांबाय दायो जागासिनो आरो नै बिथिंसो बे फरेस्टनिसो जायगाया फरेस्ट एरिया ओइथिं बोनहैगासिनो नै मा बुस्थु बेलाय खोबनो एकदम गामि एरियाखा जायगायाथ' नै लकेल फ्रेस फ्रेसनो आरो ना नों नाया गोथां गोथां माब्राबासो जायगा जायो सेरें जागोन बियो ओइ सुथाबफिनदो औ ओंख्रिबो साबजों सुदो एसे नाया बे खर' हा मासे हाग्रासोआव दंखोमा सला नास्राय बायदिसो नुदों माथोखौ ने औ गोलाव Kau baru mana? Kau baru? माबा फिसा फिसा सिजारजों जाजोबो सायनो हाबालाय बे बिगुरालाय बिगुराबो सिजारजों गारजायो औ बोरै जागोन बिगुरखौलाय खर'खौ गारखाजोबदों दोनग्रा नांगौ खर'खौ गारालै गारा गारा खालामनो हायो नों बिदि हानानैल' हर बिदि इदि हा साफा साफा हानानै हर बे खामगोन खुगायाव साबोन हिनांगौमोन बायदि जाखानाय जाबाय आरो आयु फिसाया थारुनखौ जावफैनोसैदां हा जवाइ थारुनखौ जावफैनोसै आं
काउन्ट खालामदों माबेसे So finally guys ओंखाम जासिगोन नै ओरै दं अमा बेदर आरो इथिंजाय लकेल दाउ सबाय नै संग्राया बेनो अरजिनखा जाग्राफ्रा नै आयौ नै बायदि नानेंखा बालायबाय जाग्राया आरो नै बिसिनाव आदा चिरांनि मा नामलाय आदाना आंना गबिन बसुमतारी गबिन बसुमतारी अबिन आच्छा लागाव गोगोम जादों आरो नै बरिया बरिया आथिं हारा मुरा गारग्रा नै बिराद पियर माइब्रा बिदि लादों आरो एसे गाहायलाना बेनो प्रेसिडेन्टआ बेनो फैसा मोनाखै हा फैसा मोनथाराखै दासिमबो मोनां बारा गोबाव गैला मोनबा जाहोगोन र' अमा खोमासो जाहोगोन खिन्थु अमा खोमा आथिं बिराद ख्रुमलायनाय आरो दासो मिलायदों हनै अमा खोमा बेहा न'मा मिनिन्द्रा बियो थैजासिम मिनिनाय गैला बिनाव दिनैसो मिनिदों बवा नै बुजोब्बाय जायै उनावबो एकदम जानायखौ गारा हनै दै ओंखामल' नांगौ जाहैदों बेनो आरो नैथिंजाय संग्राया बेनो एकदम देसि स्टाइल संजोबो गासिबो नै ओरैबायदि नुदों दा सबाय ओंख्रिखौ हाथाय खोबलायाखै हरै सासे मिनिया मोनदोंलाय मोनजानायखाय बिराद बरिया दिना नाखौ जाबावाखैसो ना बेदर दाउखौनो जाख'नो हाला नालाय नाखौ गाबोन जासिगोन आरो दिनै जास्ट बेदरजोंनो बुजाय हरसिगोन दिनखौ गुड नाइट गाइस बाय